हर गेजेर जाबाथाय बिसिनि न'खराव ओरैबायदि दर नारैयो माबायो ओरैबायदि दर गाहां गाहां सानैजों नारथाबायनानै सानसेखालिथ' बिसोरो मा खालामगौमोनथाय दरा गायोमोनब्ला ओरैबायदि दर नारथानानै बिसोरो गावसोरखौ बासायनानै लादों आरोखि मा खालामगौमोन बियो बुथारगौमोन ना रेप खालामनानै गालांगौमोन। खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय। थ' लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो भिडिअखौ एसे नायनानै हमनो हाखाबाय जानांगौ। दायो ससियेल मिडियायाव मिनि ब्रह्म सिस्टारा मोनसे भिडिअ पस्ट होनायखौ नुनो मोन्दों, जेराव सासे मानसिया बिसोरनिनो न'नि सोरबा आंगो मानसिनि न'आव हराव दरजा नारहैबाय थायो होननानै बुंदों, जेराव मानसिया जोबोद गाज्रि आखुनि मानसि होननानै बुंदों। थ' नोंथांमोना नैबे मोनसे भिडिअ क्लिपाव ओरैबायदि नुदों, जेराव बै दर नारहैनायनि न'खरनि बारन्दायाव थांनानै गावनो हारसिङै देहायारि गाज्रि खामानि मावनाय नुनो मोन्दों। थ' बे मानसिनि सायाव सिस्टारा मा बुंदों नोंथांमोना नैबे मोनसे भिडिअखौ नायनानै लाग्रोदो आरो नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामनानै हो, जाहाथे बैफोरबायदि गाज्रि मानसिखौ थाबैनो आयेननि राहा लानानै हमनो हायो। नै आं मोनसे भिडिअ लाबोनो नागिरदों आरोना, बे भिडिअखौ नायखांनानै बयबो एन्सार हर जे मा खालामनांगौ बे मानसिखौ। बेयो ओरैबायदि जोंहानि मादैमोननि न'खराव मादै आरो मादैनि फिसाजो सानैल' न'खराव थायो। हौवाफोर दङ, फिसाला सानै बाहेरायाव खामानि मावहैजोबो। ओमफ्राय दा बिसोरखौ बे सानै गैयिनिफ्रायनो बिसोरखौ ओरैबायदि उफुद्रुग खालामनानै जाबोगासिनो बे हौवाया। हर गेजेर जाबाथाय बिसिनि न'खराव ओरैबायदि दर नारैयो माबायो ओरैबायदि दर गाहां गाहां सानैजों नारथाबायनानै सानसेखालिथ' बिसोरो मा खालामगौमोनथाय दरा गायोमोनब्ला ओरैबायदि दर नारथानानै बिसोरो गावसोरखौ बासायनानै लादों आरोखि मा खालामगौमोन बियो बुथारगौमोन ना रेप खालामनानै गालांगौमोन। बिमा फिसा सानैखौ बिसोरो रुम मोनसेयावनो थाखायोमोन मादैमोना, बिमा फिसा बिसोरखौ ओरैबायदि दर बिदि खालामनानै हायाखिसै जोबाबो माबाबो बिसोरो नारथानानै गावसोरखौ बासायनो हाबाय। दा बेनि उनावहायनो बे मानसिखौ पुलिस केस होनाय जाखादों, पुलिस थानायावबो लेंहरखादों बेखौ। थेवब्लाबो गाव सिमान जादोंमोन नामा, बियो सिमान जानानै लाखादों गावखौनो होननानै। आरो पुलिसनियाव जेनेबा बिदि खालामनो नांला माला होननानै पुलिसा थानायाव लेंहरनानै जेनेबा ओरैनो मिलायहोनानै हगार हरफिनबाय आरो गामि लाइनिखा नालाय। ओमफ्राय जेबो खालामनाय नंला नंदोंमोन। दाना बिनि उनावबोथ' बियो ओरैबायदि उफुद्रुग खालामबावगासिनो, आरोबाव ओरैबायदि उफुद्रुग खालामो। ओमफ्राय दाथ' बिदि उफुद्रुग खालामबाय नालाय पुलिस थानायाव लेंहरबाबोथ' बे गिग्राखा नंखाया, बेना अनेक पुलिस केस दंखायोनो, मानसियानो गुन्दाखा जाहैबाय मानसिया। ओमफ्राय दा रायजो राजानोबो होबाय आरो, रायजो राजायाबो खनसे मिटिं खालामखांखाबायना, रायजो राजाया मिटिं खालामखांखाबाय। थेवब्लाबो बे गिग्रा नङा आरो जाबाय स्रि थायो, बेबायदिनो मिटिं खालामो, जेबो खालामलायाना रावबो, बिदिनो हगारफिनो। आरो बेबायदिनो बियो खालामफिनबाय थायो आरोखि ना। दानाथ' बयबो एसेथ' बालांगोन ना, नंगौना नङा बे मानसियाबा नंगौना नङा होननायाव थायो नालाय। बिदिबो बुंबायबो, न'खरनि मानसिफ्राबो सोरबाया बुंदों जेन'बा बे मानसिया नंमारा बेबा सोरमार सबुत गैया मा खालामनो हानो मानो, बेफोरबायदिबो खोथा फैबायना। ओमफ्रायथ' बेबायदि नालाय सबुत नांगौबा होननानै सिसि केमेरा लागायखोमानानै दोनबायमोन जोंहा मादैमोनहा। दा बे सिसि केमेरायावनो बिनि गासैबो गाज्रि आखुवा रेकर्ड जानानै थाबाय आरोखि ना। बे केमेराखौ नायनो रोङाखैमोन आरोखि, चेक खालामनो रोङाखैमोन। नै दाखालिसो मैयासो मोनायावसो चेक खालामदों जोंहा फंबाया, मबाइलावसो नालाय चेक खालामना नायनांगौआ, नायनो रोङाखैमोन आरोखि ना। दा नायनानै नुबाय बिनि आखलखौ, दा नायदो। रायजो राजा नोंथांमोन बे मानसिखौ मा खालामनांगौ, एथ' लोखि सारा मानसि, जेनेबा मा खालामनांगौ बेबायदि मानसिखौ एसे लासिंसिं लाजिनो रोङाखिसै बियो। आयौ दे रेप खालामनानै बुथारनानै गालाङोब्ला मा खालामगोन। दाथ' सबुत मोनबाय नै बेनो मानसिया, बयबोथ' बेखौ माबा मोनसे खालामनांगोन ना। भिडिअखौ नायग्रोदो जोबजासे, आरो मा खालामनांगौ दे बयबो खोन्था, जेरावखि मोना बेखौ हमनानै दोन आरोखि ना। बे बारग'आ, बहा बारग'नो नोंलाय साला, बारग'आ बियो, एथ' गोरलै सानदों।